खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं हेमा नार्जारी बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो थ' बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला बर'फोरनि गेजेराव UCCखौ लानानै गोबां कनफिउज जानायखौ जोङो नुनो मोनदों बे UCCआ बर'फोरनि एबा ट्राइबेलफोरनि थाखायबो नामा बे UCCनि आयेना बर' एबा ट्राइबेल सुबुंफोरनि थाखाय नङा UCC इउनिफर्म सिभिल क'डनि गेजेरजों आसामाव जुलि जानायनि मोनसे बैसो खानाय जासिगोन UCCनि गेजेरजों मोनसे जुलि खालामनायनि मोनसे बैसो थि खालामनाय जासिगोन होननानै जोङो मिथिनो मोनदों आरो जायफोर हौवाफोरहा हिन्जाव दंखायो आरो जायफोर हिन्जावफोरहा हौवा दंखायो बेफोरबायदि मानसिफोरा आरोबाव नैथि खेब जुलि खालामनो मोननाय नङा जुदि बे UCCआ इमप्लिमेन्ट जायोब्ला आरो लोगोसे बिमा बिफानि धोन सम्पतिफोरखौ फिसाजोआबो मोनसिगोन जुदि UCCआ इमप्लिमेन्ट जायोब्ला आरो लोगोसे जुलि जायाबासिनो हौवा हिन्जाव बादि थानो मोननाय नङा एबा लिभ इन रिलेशनशिपआव थानो मोननाय नंलिया जुदि बे UCCआ आसामाव इमप्लिमेन्ट जायोब्ला बेफोर नेमफोराल' UCCआव थागोन आरो बेफोर आयेना बर'फोरनि थाखाय नङा मुस्लिमफोरा माफोरबायदिहाय नामाज फरायो एबा हिन्दुफोरा माफोरबायदि फुजा खालामो बेफोर UCCआव गोग्लैनाय नङा होननानै जोङो मिथिनो मोनदों जुलिखौ माफोरबायदिहाय नेमजों खुंनाय जायो बेबायदिनो खुंबाय थानो हागोन होननानै जोङो मिथिनो मोनदों जुलि खालामनाय नेमा UCCआव गोग्लैनाय नङा होननानैबो जोङो मिथिनो मोनदों UCCखौ लानानै खायफा बर' लिडारफोरा प्रेस मिट खालामदों नाथाय बिथांमोना मिथिदों ना मिथियाखै बेखौ जोङो मिथिनाय जायाखै नाथाय बे UCCनि जे आयेन UCCनि गेजेरजों जे आयेनफोरखौ लाबोनो नागिरदों बे UCCनि गेजेरजों लाबोनो नागिरनाय आयेनफोरा बर'फोरनि थाखाय जाया एबा ट्राइबेलफोरनि थाखाय जाया बेयो ट्राइबेल एबा बर'नि अनगायै गुबुन हारिफोरनि थाखायसो बे UCCआ इमप्लिमेन्ट खालामजागोन जोंनि बर'फोरनि थाखाय बे UCCआ नङा होननानै जोङो मिथिनो मोनदों आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि सरकाराव दासान्दि 7 केबिनेट मिनिस्टार सायख'नाय जादों बिथांमोननो बिबानखौ होनाय जायाखैमोन नाथाय मैया बिथांमोननो बिबानखौ होनाय जाबाय होननानै जोङो मिथिनो मोनदों मैया बिथांमोननो बिबानखौ होबाय BJPनि मिनिस्टार रामेश्वर तेली बिथाङा साउथाल बिथांनो डिपार्टमेन्ट अफ ट्रान्सपर्ट एन्ड डेभलपमेन्ट बिबानखौ होनाय जादों आरो लोगोसे बिथांनो लेबार वेलफेयार आरो टी ट्राइब्स एन्ड आदिबासी वेलफेयार बिबानखौ बिथांनो होनाय जादों बिथां रामेश्वर तेली बिथाङा आसामनि लामा हाइवे ब्रिज पाब्लिक ट्रान्सपर्ट सिस्टेम ट्राफिक मेनेजमेन्ट आरो लोगोसे आदिबासी एबा सावथालफोरनि साहा बागाननि समस्याफोरखौ समाधान खालामनो बिथाङा सुबिदा मोनदों आरो बिथाङा बेफोर खामानिफोरखौ मावनांसिगोन आरो लोगोसे बिथाङा सावथालफोरनि सोलोंथाइ हेल्थ आरो साख्रिखौ होनो हानाय बिबाना बिथांनि आखायावनो दङ माने सावथालफोरनि जेसेबांखि समस्याफोर दङ बे समस्याखौ रामेश्वर तेली बिथांनो होनाय जादों आरो बिथाङा बे खामानिखौ मावनो हासिगोन आरो लोगोसे AGPनि मिनिस्टार अतुल बरा बिथांनो पन्चायत एन्ड रुरेल डेभलपमेन्ट बिबानखौ होनाय जादों आरो लोगोसे बर्डार प्रटेक्शन एन्ड डेभलपमेन्ट बिबानखौबो होनाय जादों आरो एक्सिस डिपार्टमेन्टखौबो बिथांनो होनाय जादों आरो लोगोसे इमप्लिमेन्टेसन अफ आसाम एकर्ड बिबानखौबो अतुल बरा बिथांनो होनाय जादों आरो लोगोसे मिनिस्टार अजन्ता नियक बिथांनो वुमेन एन्ड चाइल्ड डेभलपमेन्ट बिबानखौ होनाय जादों आरो लोगोसे अजन्ता नियक बिथांनो टुरिजम बिबानखौबो होनाय जादों आरो लोगोसे BTFनि मिनिस्टार चरण बर' बिथांनो ट्रान्सपर्ट एन्ड वेलफेयार अफ बोडोल्यान्ड बिबानखौ होनाय जादों चरण बर' बिथाङा गारिनि ड्राइभिं लाइसेन्स बानायनाय बिबानखौ बिथाङा मोननो हादों भेहिकल रेजिस्ट्रेशन रोड ट्रान्सपर्ट रुल्स पाब्लिक ट्रान्सपर्ट सार्भिस आरो वेलफेयार अफ बोडोल्यान्ड बिबानफोरखौ बिथाङा मोननो हादों माने BTCनि डेभलपमेन्ट खालामनाय बिबानखौ बिथांनो होनाय जादों अतुल बरा बिथांनो आसाम एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनो हानाय बिबानखौ बिथांनो होनाय जादों माने आसाम एकर्डनि जेसेबांखि दफाफोर दङमोन बेफोर दफाफोरखौ थालांनाय दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय अतुल बरा बिथांनो दायित्व एबा बिथांनो बिबानखौ होनाय जादों नाथाय बर'नि सोर MLAआ BTR एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनो बिबान मोनगोन ना बर'फोरनिफ्राय रावबो BTR एकर्डनि दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो बिबान मोनगोन ना मोना बेखौ जों उनावसो नुनो मोनसिगोन नाथाय आसाम एकर्डनि जे दफा बेफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय AGPनि मिनिस्टार अतुल बरा बिथांनो बिबान होनाय जादों नाथाय दिनैसिमबो बर'फोरनि BTR एकर्डनि जे दफा बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो मिनिस्टार हिसाबै बिबानखौ दासिमबो होनाय जाथ'वाखै
बेखौ होगोन ना होआ बेखौ जों उनावसो नुनो मोनसिगोन। उत्तर प्रदेश स्टेटआव मैया 100 km/h स्पिडआव बारहुंखा फैनानै बिफां लाइफां बुफुलांदों, मबाइल टावार बायलांदों, 220 खान गामिफोरनि न'फोरा बायलांबाय, जिब जुनारफोरा थैदों आरो 111 जन मानसिफ्राबो थैनो गोनां जादों आरो लोगोसे 70 जन सुबुंफोरा जखम जानो गोनां जादों। बे जाथाया 26 खान जिल्लाफोराव मैया जादों। उत्तर प्रदेशनि चिफ मिनिस्टार योगी आदित्यनाथ बिथाङा थैनाय न'खरनो 4 लाख रां होगोन होननानै मैया फोसावदों। मैया फुंनि 3 रिंगासो बाजियाव इन्डियानि जाहाजखौ अमान हादोरनि लैथोआव मिसाइल एबा ड्रनजों गावहरदों, जायनि जाहोनाव जाहाजा सागर सिङाव जाहाजा गोदोलांबाय। बे जाथाया स्ट्रेट अफ हार्मस खाथियावनो जादों। बे जाथायाव 4,000सो बोरमा आरो मेन्दाफोरखौ लांबाय थानाय जादोंमोन। बे समावनो ड्रन एबा मिसाइल गावहरदों। 4,000निबो बारा बोरमा आरो मेन्दाफोरा सागर सिङाव गोदोलांबाय आरो लोगोसे जाहाजाव गासै 14 जन इन्डियानि सुबुंफोर दङमोन। बिथांमोनखौ जाहाज हाबसुलाङिनि सिगांनो एबा गोदोलाङिनि सिगांनो अमाननि कस्ट गार्डफोरा बिथांमोनखौ रैखा खालामनो हाबाय होननानै जोङो मिथिनो मोनदों। बे इन्डियानि फ्लेग थानाय जाहाजखौ बबे हादोरनिफ्राय गावहरनाय जादों आरो बबे आफादा गावहरदों बेखौ दासिमबो मिथिनाय जाथ'वाखै। निउ दिल्लीनि कंग्रेस पार्टीनि लिडार पावन खेरा बिथाङा आसाम एसेम्ब्लिनि इलेक्शन समाव हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि हिन्जावनि एगेन्स्ट गोबां नंखाय बाथ्रा बुंनानै बिथाङा खैफोदाव गोग्लैनो गोनां जानायखौ जोङो नुनो मोनदों। मैया बिथांखौ आसाम पुलिसनि क्राइम ब्रान्चआ बिथांखौ सोंदों। बिथांखौ मैया 4 घन्टासो सोंनाय जादों। 4 घन्टा सोंनायनि उनाव बिथांखौ हगार हरफाफिननाय जादों। नाथाय बिथांखौ 25 मे खालार खालि आरोबाव क्राइम ब्रान्चआ सोंबावगोन। पवन खेरा बिथांखौ जेब्ला सोंनाय जादोंमोन मैया, बे समाव पवन खेरा बिथाङा गौरब गगৈ बिथांनि मुंखौ लादों होननानै जोङो मिथिनो मोनदों। बे हिसाबै गौरब गगৈ बिथाङाबो खैफोदाव गोग्लैबाय होननानै जोङो मिथिनो मोनदों। 25 मे खालार खालि पवन खेरा बिथाङा आसामाव फैनानै क्राइम ब्रान्चजों बिथाङा सोंजागोन। बे सानखालि बिथाङा एरेस्ट खालामजानोबो हागौ आरो लोगोसे गौरब गगৈ बिथाङाबो एरेस्ट खालामजानायनि चान्स दङ होननानै जोङो मिथिनो मोनदों। 25 मे खालार खालि क्राइम ब्रान्चनि जे पुलिसफोरा सोंगोन, बे सोंनायाव जुदि पवन खेरा बिथाङा जुदि फोरमान होनो हायाब्ला अब्ला पवन खेरा बिथाङा 25 मे खालार खालि एरेस्ट खालामजानायनि चान्स दङ आरो लोगोसे गौरब गगৈ बिथाङाबो नंखाय पासपर्ट बानायनानै हिमन्त बिश्व शर्मा आरो बिथांनि हिन्जावखौ बदनाम खालामदोंमोन आरो बे बदनाम खालामनायनि थाखायबो गौरब गगৈ बिथाङाबो एरेस्ट खालामजानो हागौ होननानै जोङो मिथिनो मोनदों। पवन खेरा आरो लोगोसे गौरब गगৈ बिथांमोना इलेक्शन समाव हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि हिन्जावहा गुबुन हादोरफ्रावबो गोबां न' दङ, बिल्डिं दङ, हा दङ होननानै बेबायदि बाथ्राफोरखौ बुंदोंमोन आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि हिन्जावनियाव गोबां पासपर्टफोरबो दङ होननानै गौरब गगৈ आरो पवन खेरा बिथांमोना बुंदोंमोन। बेबायदि बुंनायखौ जुदि 25 मे खालार खालि जुदि बिथांमोना फोरमान खालामनानै होनो हायाब्ला अब्ला बिथांमोना एरेस्ट खालामजानायनि चान्स दङ होननानै जोङो मिथिनो मोनदों। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव। दासिमनि रादाबा एसेनोसै। थेंक इउ। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। गाबोननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। गोजोन्थों।